Kau buria dania. He, kai ke sana makli. Nengko sar anjing nang tina buri. Ada sar nengko angko benon kai kan tina, ha? Dana moनबाय ना मजाया? मोनबाय. नों थै दाथै आंहा जेबो नांजाया. जेबो खर' सानोबो दरखार गैया. खिन्थुबा बिदि जानाय नङालै. आयै आया थैबा जारला जाद्रायगोनलै. मा खालामबावनो आंलाय? ओहो दानिया बेखौथ' हस्पिटालावसो लांनांसिगोन ना. न'आवथ' दायो इनि गरसा रावबोआनो गैया. ओमफ्रायो जुदि बिसोर सोङोबा आइया मा जादों होननानै बुंबा दे आरो मायबा मोनसे बाहाना खालामगोन दे आरो. बेखौ हस्पिटालावनो लांग्रोनांसिगोन. झामेलालै बुरि नोङो मिन्थिबायना? बिराद झामेला. दानोथ' आरो नै न'आवबो सफैलायबाय जोंहा. थांदो एबार आथिं आखाइ सुदो ओमफ्राय न' सिङाव थांदो थां. दे अब्लालाय दसे नायबानो जाबाय. दसे पार्कआवबो बेरायनो लांनांगौ आरो ना उन्दैखौ. आंथ' उन्दैफोरनि गोसोआबो मोजां मोनगोन. जोंबो एसे गोबाव जाबायना. ओमफ्राय जुरिमोनाबा फैदोंना फैयाखैथाय? आयै नै माथो जुरिमोनाबो दाबो फैयासै. आरोथ' सोराङाबो फैयासै माथो लायनो थांनायानो. ओमफ्राय बेथ' बे आइयालाय बहा थांखो ओमफ्राय? आयै ना न' खाथिफोरावसो थांदों नामाबा? आयै बहाथो थांखो? नै माथो खाना मायबा मायबि हा? सोरनि आखल जागोन बियो? बे मायानिनो आखल जागोन आरो. ओमफ्राय आइयासो बहा थांखोबा? आयै न' सिङावसो दंबायबायो नामा? बाहेरायावथ' नागिरजोब्बायानो माथो गैया. आयै आइया माथो न' सिङावबो गैया. होमबालाय बहाथो थांखो आइयालाय? जेरावबोथ' थांनो बुङाखैमोन माथो. हेल' मा? नाथाय माबोरै? आं थांगासिनो र'. नानि जुदि नोंबो बे जायगायाव गोदानबालाय अबायथो थांबावनो नोंलाय? आंजोंनो थुदो बिदिबालाय. नाथाय आंलाय माबोरै थांफानो मादै? नोंबोथ' बे जायगाखौ बांद्राय सिनायनायबो नंखाया आरो गोदान नालाय. बिदिबालाय बहायथो थांगोन नोंलाय? आथ' नै मोनानोसै. मायबा मोनसे जागोनमोन ना मादै? बेहाय जेबो नङा नानि. जोंबो मोजां मानसिसो. गाज्रि नङा दे आरो. नङा मादै आं बिदि सानाखै दे नै. दे जायखिजाया नों थुदोल' आंजों. उनाव रायलायबाय थागोन दे आरो मिन्थिबाय? दे अब्लालाय मादै. जोंनाबो बांद्राय गोजान नंखाया नानि. खाथियावनोखा आरो. दे नानि फैदो. बैथिं नुहुरदोंना? बै मोनसे न'खौ बारबानो मोनसिगोन दे आरो जोंनि न'खौबो. मादैमोनना गामिया बिराद समायनाखा माथो. दे हामाथो उनाव नायबावदो आरो. नैहाय रानि बेयावनो फैदो. जोंहानावबो आरो रावबो गैखाया मानसिफोरानो. मादैया अब्ला हारसिंसो थायोना माथो? हारसिं नङा बोरायबो दङ. र' लिंहरनि आङो. नै खोनाबायना बोराय? आयु न'आवलाय दंना गैयासै बेलाय? नै बोराय बाहेरायाव ओंखारबोनसाय आलासि फैदों नै. हाबाब माथो खालामबाय थाखोसै बेलाय? नैहाय बोराय खोनादोंना खोनायाखै जाखो? माथो खालामबाय थाखो? आलासि फैदोंहाय नै नायफैद'. नै थांगौ र'. सोरथो फैलायखो? हाबाब न' सिंनिफ्रायनो बुंहरबाय थानोसै ना माथो? एसे बाहेरायाव ओंखारना नायफैनो हाला नोङो? आयै फिसालाया नोंखौसो जिरायहोनो बावलायलांबायहाय आंना. फै नानि जिराय फै. जेबो नङा दे मादै. माथो जाखो? अब्लाबो गसंबाय थानाय जायो. र' खामफ्लाय सियार लायनो आङो. सोर फैखो? सोर फैदों? नै माथो सोरबा आलासिसो फैदों लायो. एसे रायलायदो. आं र' सियार खामफ्लाय लायग्रोनि. दे लायदो. गसंबाय थानाय जायो आलासिया. माबे लाना फैया मानो? आयदै आथिंफोराबो एसे साबायसोहाय आंना. नोंनाबो आरो सानाय सुनायफोरानो जोबनो थाङा नङा होमबा? नङा आदै. लामायाव एसे प्रब्लेम जाबोदों न'? दे रायलायथ' नङा बोराय. आं खामफ्लाय लायग्रोनि. माथो जायामोनबा नानि? देहाय बेवहायनो जिरायदो नानि. जोंफोरनाथ' आरो नै न'फोरानो गैखाया. बेफोरनोसै आरो. दंबाबो गैयाबाबो गावनि न'आ गावनिखा नङा होमबा मादै? एकदम नंगौ फिसा. गोबायबाबो गिजिबाबो गावनि न'आथ' गावनि न'खा नङा होमबा? अब्लालाय माथो?
नै जोंहाबा बोराय बुरै बेवहायनो गोजोनै दंलै गोबाय गिजि न'आवनो नै बुरै हा माथो साफोरखौलाय एसे जगारफोर खालामहैयाखै आलासि गोदाननो र'हाय र' बेनाबाथाय हाखु दाखुआनो लाजाखाया दा जागोन ना लासै लासै जागोन र' आयु मानो साफोरखौलाय नांलायगौ देनाय मादै बनायाबाबो जागोन दे जायो नामा नानि बिदि नाङा दे आलासि गोदान फैनायनिनो बिदि एसेबां गोरान गोरान जायो नामा दादैयाबो ना जेबो नङा दे दादै नै ओमफ्राय आंहा सोंनोसो बावलायलांबाय आलासिया ओमफ्राय सोर जाखोमोनबा माबाहाय बोराय आलासियाथ' एकदम गोजाननिफ्रायसो फैदों फैनायालाय अ ओमफ्रायो हा बहाबा फैदोंमोन ना माथो नै बोराय नैबे नानिया बे जायगायाव गोदानसो अ ओमफ्रायो ओमफ्राय माने नैबे नानिया बे जायगायाव रावबो गैया ओमफ्राय माने हारसिंखाय जोंहानावनो लिंबोफाथ'बाय दे आङो आच्छा बाथ्राया मा बिदिसो दे बुरै मोजांखौनो खालामबाय नोङो ओमफ्राय नानि नोङो नैबे जायगायाव गोदानबाबो जेबो सिन्था खालामनाङा जों दङ ना आरो जोंहानावनो थाथ'नो हागोन दे ओमफ्राय आदै नै नानि बास जाबाय दे जेबो नाथाय नंला दाथ' आरो नै नोंथायाबो बुंबायानो जोंहानावनो थानो हासिगोन दे नोङो आथ' हारसिं गोदान बहा थांनो नोङो हो नांगौबा उनफोराव मायबा मोनसे जागोन बे दे नानि औ आरो हा जोंहानावबोथ' रावबानो गैखाया हा माथो अब्लालाय थानो हागोन ना ओमफ्रायथ' मिथिबायना बोराय नै दिनै ओरैबायदि सासे मानसिया जिबायदि गारि सालायलांबाय सासे गथ'आ नैबे नानियासो एसे जावस्रिना हरबावबाय गथ'खौ हाबाब बेफोरबायदिसो जादों बेफोरखौनो गिनांगौलै दानि जुगाव बिदिखौ रायनानैसो हरखानांगौ आदै नङाबाथ' आरो मायदि गारि सालायो बिसोरो खाथियाव सेरजों एरायनानै थाबायबाबो सौख्लायलांखाथारो खायसे मोजां जादों नानि बिदिखौ रायहरनायानो नोङो आरो खायसे बिराद बिदिनो दुगा थामारथारबो औ आरोथ' बिनि सायाव सरिबो बुंबावनो नागिराखैमोन बियो बेखायनोथ'हाय जेरावबो थांनोसो गिलायलाङो दानि जुगाव एक्सिडेन्टआनो जानायानो जोबखाया नै ओमफ्राय नानिया बहानि होन्दोंमोन लायो आं बड'लेण्डनिफ्राय फैदों आदै हाबाब बिदिबा जोंनाव दिनै बड'लेण्डनि आलासिया फैदों नै नोंनाबो रायलायनानै दिना थाङो नङा होमबा बे साफोरा मालाथो जानांगौ लाबोनानै फैदो आलासि गोदान नै र'हाय र' थांथारनोसै आङो नै नानि दसे जिरायथ' आं साहा बनायना लाबोनो बानायाबाबो जासिगौमोनदां मादै माथो साहा थाहा नांलायबाय थानो लोङा जायो नामा सोरबा हा नानि जोंबो लोंगोन ना ज'नो साथामजों दे अब्लालाय रायलायथ'बानो जाबाय नोंसोरो लाजिनाङाहाय नानि रावबो गैखाथाया जोंनाव दे जागोन मादै ओमफ्राय साराबा माला फैगोनबा बेनोथ' दाबो फैया माथो टाइमाथ' जाबायमोनलै दे फैसिगोन बे दा सार पुलिस सारा दहायनिफ्राय नेना दंगासिनोमोन मा रायलायनांगौ उनाव रायलायगोन नाथाय सार दा नङा अके सार आं खामानि होनाया जाबायना जाथ'वाखैमोन सार आं ना होननायखौ मोजां मोना होनना मिथिखायोना सरि सार एबार आंनो जबनि थाखाय एकदम पारफेक्ट मानसिखौसो नांगौ खिन्थु आरो जायखौ एबार आंनो सेलेक्ट खालामगोन अके सार बै सिख्लाखौ नेक्स्ट टाइमल' लोगो मोनबावथों आंजोंसो नांलायबावदों आंजों डक्टर सार जेबो गिनांगौनि बाथ्राथ' गैयाना औ सार आइया मोजाङैथ' दङ ना जेबोथ' जायाखै औ एसेबां मानि गिनांगौनि बाथ्रा नङा दा खर'आव दुखु मोननानै थैया एसे बुरजायै गनायखाय दायो जों बेखौ इन्जेक्सन होखाबाय दसे उनाव हुस फैनो हागौ नाथाय माथो जायामोन मानसियालाय बेनोथ' सार जोंथ' न'आव रावबो गैयामोन दा मारै जाखोबा सार जों बेखौ हमनोनो हायासै जानांगौ सार गोलैदों खोमा आइया आंबो नुस्लाबासै ना जुदि लाबोनायाव एसे गोबाव जानायमोनबा प्रब्लेम जानो हागौमोन इसोरनि अननायाव आइया जेबो जायासै बेनो थोजासे जोंनि थाखाय दा उनाव जेबो प्रब्लेमथ' जानाय नंलाना सार दायो बेबायदि गिनांगौनि जेबो बाथ्रायानो गैला दे आइयाल' मोजाङै मोजां हामथारथोंसै माथो जाखो दे नाय दसेनो आयै माबोरैथो बिदि जाखो माया नोंसो लाबोदोंमोन न' आइखौ मा जायामोन आइया जानो थायिनि आंबो न' सिङावसो दङमोन नाथाय हरखाबैनो आइनि आवाज खोनानायखाय आं थांबाय दानियाबा आइया गोग्लैनानै दंमोन बेफोरबायदि आरोथ' नोंसोरबो रावबो गैयामोन न' बेखायनो डाइरेक्ट आङो लानानै फैबाय आइखौ हस्पिटालावनो ओमफ्रायथ' सोराङाबो दाबो फैयासै फनबो हरदोंमोन आङो गैया फनानो अफसो
जानोबा मानसियानो मानसि सफैयासैबा बेनोथ' आइयाथ' नै दा हस्पिटालाव दंफैयो फनबो हरफिनासै सोराङा आजिखालिना जोंना दिनफोरानो बिराद खाराब सोलिगासिनो मिथिबायना बरसा बेनोथ' इमि मोनसेनिफ्राय मोनसे जागासिनो नङा होमबा 100% सोरनिबा नोजोर नांबाय जोंनि न'खौ नै रानि मा होनखो नोङो औ मादै नंगौ हाब बिदिबा नोङो बिमाबो जानो थांगासिनो ओं आयु बेफोरबायदि हालोदावलाय माथो बेफोरबायदि हान्थिबाय थाखो नोंलाय माथो खालामबावनो आंनि जिउआवनो ओरैबायदि जाथाय जालांबाय दायो खोनासंनो लाबा साननिफ्राय हरसो जालांगोन देनाय आरो बे जानो गोनां गथ'नि बिफाया बेलाय बहाथो दङ गासैबो बे पापि हौवानि थाखायनोथ' जाजोब्बायना मादै औ नंगौ मादै आंनि हौवाया पापिसो सासे पापि मानसि जाय आंखौ लानानै जेबो नांजाया आरोथ' मिथिबायना दायो हिनजाव गदायसो लाबाय मालाय हिनजाव गदाय ओं मादै आंनि फिसाया हिनजाव गदाय लानानै दोङो दा नाथाय बेफोरबायदि हालोदाव मा नोंखौ बियो एसेबो सानासै नामा एसेबो साननाय फैयासै नोंखौ लानानै अननाय फैयासै नोंनावलाय साननाय बहा थाबावनो देनै मादै साननायानो गैखालाबा जुदि साननायमोनबा आंखौ लानानै हिनजाव गदायखौ लागौमोन नामा बियो नङा नाथाय हिनजाव गदाय लानानै आरामैनोथ' दङ ना बियो नाथाय हिनजाव गदाय लानायनि जाहोनाबा मामोन नानि जाहोनखौथ' आं मा होननानै खिन्थाबावनो देनाय मा होननानै फोरमायबावनो मादै नों आंनि आइ बायदियानो आइ बायदिखौनो होनजासै नङा होनबा देनाय खिन्थानाय नानि माथो जायामोन जानायखौथ' माथो बुंबावनो आङो आंनि फिसाया मानि जाहोनाव हिनजाव गदाय लाखो बेखौथ' आं बुंनो रोंला नाथाय दिनै आङो बेनिफ्राय बेसेबांबा गोजानाव फैबाय मोनसे समाव डक्टरा आंखौ बुंदोंमोन आं माब्लाबाबो बिमा जानो हाला होननानै नाथाय उनाव आं मिथिबाय दायो आं बिमा जानो थांगासिनो मिथिला दे आरो इसोराबो मा खेला गेलेदों आंनि जिउजों नाथाय रानि नोंनि फिसाया बे फैनो गोनां गथ'खौ मिथिगोन ना मिथिया आं बेनि सोमोन्दै रावनोबो जेबो खिन्थायाखै औ नाथाय सानसे समाव आं थांफिनगोन बै जायगायाव थांफिनगोन आङो आरोथ' आं लुगैया बे बाथ्राखौ रावबो मिथिथों होननानै सिगां समाव आंखौ गोबां दुखु होबोबाय आरो आं बेफोरबायदि दुखु सहायनानै थाबाय थानो गोसो गैला बेखायनो दायो आं गावनि लामाखौ गावनो नागिरनानै लागोन आरो आंनि थांना थानायनि राहाखौबो हाबाब एसेबां गिदिर जाथाय जालांबाय नोंनि जिउआव रानि दा नोंनो बुंनाय मादै बेफोरबायदि हौवाजों थानाया मोजां ना थायैया मोजां जुदि हौवायानो हिनजाव गदाय लाबायबोला बेफोरबायदि हौवाजोंथ' थानायनिफ्राय थायैयानो साबसिन नानि आरो अब्लाबो मादै मिथिबायना आं गोबां नाजादोंमोन हिनजाव गदायखौ न'निफ्राय होखारहरनो आरो आंथ' होखारहरनोबो हायोमोन देनाय नाथाय मा मुलाम्फा मादै जुदि आंनि हौवायानो राजि गैयाबालाय आरोथ' मिथिबायना आं थांबाबो जेबो नङा बिनि थाखाय नाथाय हिनजाव गदाया थांनो मोना इमान गाज्रि गोसोनि हौवा नानि बियो बेखायनो बेफोरबायदि मानसिनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां आरोथ' दायो आंजों लोगोसे आंनि गथ'बो दंखायो जायखौ आं जोबोद जोथोनै लाखिगोन नोंनि जारिमिनखौ खोनाना मिथिबायना नानि गोसोफोरानो खामग्लिनाय मोनजोब्बाय आंनिया नाथाय नों दुखु दाजा जों दङ नोंजों आरोथ' नों जेसेबां गोसो जायो अब्ला जों थानो हागोन रानि अब्लानाथ' फैनो गोनां आलासिखौ जोंबो नुसिगोन नङा होनबा आंनि थांना थानायनि जाहोनानोथ' बेनो आरो आं बेखौ जोबोर खुसियैबो दोनगोन बिफानि खमिबो जानो होआ दे रानि सानसेब्लाबो नोंनि साननायाबो जाफुंजोबगोन नों आरो दुखु जाबाय थानो नांला बेफोरखौ साननानै बास नों नोंनि थांखिसिम सहैनो नोंनि गोसो बायदि आवगायलांबायल' था सानसेब्लाबो सासे नायफिनजोबगोन आं बिसोरखौ जोंहाबो फिसाजो गैयिलाय नों फैबाय नोंनि महराव फिसाजो मोनबायदि आरो जोंबो आरोथ' लोगोसे गोदान आलासिबो नङा होमबा आबौ नङाबा आबै ओमफ्राय माया बेफोराव नोंनि आखाइथ' गैयाना
मिमि बुंलाबायबानो जागोन नामा सोरबा जानला मानला दाय होलाबायनो आंखो आरोथ' मानो बुङा आंलाय दिनै मोनथिगौ दे माया आंबो आरो नङाबालाय आइया माबोरैथो बिदि जाखो हारसिङैनो हरखाबै आरे बाबा बेखौलाय आं मा मोनथिगौ दिनै बास आंबो नुबाय हस्पिटालाव लानानै फैबाय आरोलै मायबा मोजां खालामनो नागिरबाबो दायसो जायो नङा होमबा नोंसोरजों जेबो मोजांखौनो खालामजाया माथो बिदि मा आइखौ आं बेफोरबायदिनो दोननांगौमोन हस्पिटालाव लाना फैनामोन बेखौ होननो थाङाखै आङो होमबाबो आइया माबोरैथो बिदि हारसिं जाखो जेनेबा आं मिन्थिया होनखाबायलै मिन्थिया आङो मानोबा मानो बिदि जाखो नोंसोरथ' इमान मोजां डक्टराव लाबोबावबाय आङो आरो आंखौसो दाय होनो नागिरदों नङा होमबा नोंसोरो जेखियानो जादोला आइखौल' होसावफैग्रोनो हो अब्लानो गासैबो मिन्थिजोबगोन दे आरो मिन्थिया नायबाय थाबानो जाबाय मिथिया दे आरो जायखिया आंथ' बेखौनो सन्देह बायदि मोनदोंलै आइनि बेफोरबायदि जानायनि हालोदनि जिम्मेदारा बेथ' नङा बिनि आखाइल' थाथोंना मिन्थिबायना नायगोन दे आरो अब्ला आइया साला बुरिया होसावफैबाय बायोबा बोरैबा जुदि मिन्थिनानै खिन्थाबायोबाथ' बेथ' मोजां जानाय नङालै ओरैनोबाबो इमिया आंखौसो सन्देह खालामगासिनोखा आरो सोरां खावसे फाग्लायाबो बहा थांखोबा फनाबो नांबावला दाबो सुइसअफआनो सुइसअफ हानानिखौलाय माबोरै हारसिं गालांबायनोसै हा गावबा थाङोना थाङा सोंहरनायनि र' जुरिनानि ओइ जुरिनानि ओं फैगासिनो मादै र' मानसियाबा उन्दुदोंना मादोंमोन बेबा मादै आयै फिसालाय हा उन्दुदोंना मादोंमोन नोंलाय आं उन्दुवाखै ओरैनो दसे मबाइलसो नायदोंमोन आंबो आयौ हा बेखौनो आंहा न' सिङाव माथो सिरि मा खालामबाय थाखो नंदोंमोन लायो ओमफ्राय मादै नोंलाय बहाबा थांनो ओंखारदों ना माथो ओंहाय रानि नै बिनानावनाव थांनि आङो दसे थांब्रबना फैनि मादै उन्दैमोना थांनो ओंखारदों ओं आरो एसे बेरायनो लिंहरगासिनो दाख्लैनिफ्रायनो थांनाय जायासै आंहा अब्लालाय थांना फैबानो जाबाय न' माथो आरो खाथियावलाय हा बेखौनो नोंखौ हा मारै हारसिं गालांनो नंदों आङो हा थुदो नोंबो थांफानोबा नानि थांफानोबालाय आं थांथ'ला नामाथाय मादै नोंनो थांना फैदो नामा नै हा माथो हारसिं थानांगौ जाखो नानि ओरैनो बेरायथावथाव थांजागोन खोमा थुदो दे मादै नों थांना फैबानो जाबाय दे ओमफ्राय नै नानि हा नोंबो थुफाबानो जायोमोन दे माब्लाबाथाय थांनोसैलाय माथो आरो दे होमबा आथ' नै नोमथायाबो बेदरसो गोदान थांदों बै गामियावनो बा खाना जायोना मा होनो बिनिनो बेदर गोदान थांदों दा मानसियासो बेबा बेसे गोबावसो जाबोयो फैनाया दे मालाय दादैयाबो दा जेब्ला फैनांगौ फैगोन बियो दे होमबा थाथ'नानै आं दसे थांब्रबना फैनोसै थाङिनि बुंबाय थाथारो बिनानावाबो आरो खाथियावनो फैया माया जाहैबावो आरोथ' आलासि गोदानखौ लाबो होन्दोंमोन दे थांगोन दे आंबो माब्लाबा दाथ' थुरमुस फिथाइयाबो मेला दङनो थाइसे लाबोफानोसै आं नोंनो बेफोरबायदि फिथाइ सामथाइ जायोबा मोजां नानि बेबायदि समाव दे दा लानानै फैफानोसै आं अब्ला थाइनैसो दे आरो मादै दे होमबा थांग्रोदो नोङो दे होमबा थाथ' ओरैनोथ' आंहा नोंसोरजों जेबो सोमोन्दो गैया ना बाय बाहागि ना सिनायनाय अब्लाबो इमान अनोना नोंसोरो बेबायदि अननाय मोनोबालाय आरो माथो नांबावगौ जिउआव नङाना आयै गोसोखांदों आं नोंसोरखौ बिरादनो नाथाय मा खालाम दिनै गोसोखांबाबो आं नोंसोरनि सेराव थांफिननो हाथ'आ आयै आरो मानो थांनो आंलाय जेराव सोरां दङ बेवहाय आं थाङा बेवहायनो बायबा नङा माबा मोनसे राहा दिहुनना लाग्रोनि आङो बिनि उनावसो आं नोंसोरनो खबर होगोन आंखौ निमाहा होदो आयै नोंनोबो खिन्थायासै आङो गोसोआथ' जायो दिनै नोंनोबो खिन्थानो नाथाय एसे सम मोजांखौ फैनो होग्रो आयै खिन्थागोन आङो आरोथ' नोंनि फिसौलाया नङाबा फिसौजोआथ' फैगौआनो नङा होनबा आयौ आंहाबा खाफालाव मा मोनगोन दिनै फिसाजो मोनगोन ना फिसाला मोनगोनबा दे आरो जेखियानो जादोला जायखिया मोनबानो जाबाय दे इसोरा जेखौ हरो बेनो जागोनथ' सोरां बिदि समावथ' नोंसो आंजों थाफानांगौमोन दिनै नाथाय नङा नोंलाय आरो बहालै नोंथ' मायाजोंसो दङ ना
आरोथ' आं खिन्थाबालाय मारैथो जोंनि सिमाङा सिगांनि बायदि जाफिनदोंमोन देनाय जेराव नोंबो मायानिबोथ' जाखाबायमोन ना नोङो दुखु मोनोलै आङो मायाखौ गोसोखांबानो दुखु मोनो मिथिबायना सोरां एखनबाथ' सानो नोंनि सेराव थांफिननो नाथाय गोसोआ बुङो लाखिफिन आरोना आंखौ दे आरो नेबाय नालाय नेथानोसै आरो आंनि बेबिखौ आरे बा मादैया आंनो साहा बनायना गालांलायदों मार अनखायो दिनै मादैयाबो आंनि आइनि बायसा अनखायो दिनै आरो बयनिख्रुइबो देरसिन बिसिनि गोसोआ बेसेबांबा गुवार आंखौ बेफोरबायदि समाव एसेबां हेफाजाब होदों आंखौथ' आरो सिनायाब्लाबो थाथ'नो जायगा होदों दिनै आंथ' सिनायै बायदिखौनो मोना माने मालाय बायदिखौनो मोना आरोना बिसिनि गेजेराव थादोंब्लाबो आरोथ' आदै मादैमोननो सानसे समाव माबा मोनसेथ' खालामफिनना होखागोन दे आङो मानो होनबा जुरिसो आङो जेन'बा न'आव माबोरै थांबावगोन आं देनाय आरोथ' आइमोन सोंबा मा होनगोन देनाय नोंथ' मानो नागारनानै थांखो देनाय जुरि आंखौ नागारना थांबाय आरोना आंनि गथ'खौ मानो गोजान खालामखो नों मानिया दे आंनि गोरोन्थि दंमोन होमबाबोथ' ना ओमफ्राय जोंनि बेबिया हिन्जाव जागोन ना हौवा जागोन देनाय जुरिलाय बहा थांखो देनाय नों जेन'बा आंहा मोन्थाय गैया आरोना आंनि गथ'खौ नायनो बासना खेबसेनो फैफिनो ना ओमफ्रायथ' नों मा बुङो बेखौनो मानिगोन आं मानसिखौथ' नागिरनो बहा नागिरगोन आं देनाय मानसिखौथ' बहा नागिरबावनांगौ जाखो देनाय आंखौ आंनि बेबिनिफ्राय गोजान दा खालामना जुरि आंनानो बिराद गोरोन्थि जाबाय देनाय आंनाबो फैनाया गोबावसो जाबाय नामाथाय नैलै बोराय हाबाब हा माथो खालामबाय थाखो बेलाय न'आव दंना गैया जाखो बोराय नैलै फैबायमोन आङो जुरि नानि आया आया हा बिसोरलाय रावबो दंना गैया जाखो न'आवलाय दादै सफैबाय ओं नानि आं बेखौनो गावसोर गाज्रिगासिनो हा माथो बोरो नोमादैयालाय आदै मादैयाथ' गैया माने मादै उन्दैनाव थांदोंना बियो हाबाब नै हा बिनावसो थांलायबाय बिबो नोंनाव आदै मालाय लिंहरदोंनो मादै उन्दैया बेखायनो थांबाय आरोलै दे थांबायथ' थांबाय थिगानो ओमफ्राय हा नोंखौलाय मानोथो हारसिं गालांखो बेलाय माने गालांथ' सानाखैमोन मादैयाबो ओमफ्रायो आंसो थांफादियाना हा खाथिखामोन थांफाबा माथो जायोमोन नानि ओरैनो बेरायथावथाव थांजागौमोन लायो दे जायखिजाया ओमफ्राय नै माबालै नानि नै एसे आपेल फिथाइ लानानै फैदोंमोन आं नोंनो आरोथ' नै माबाबो दंबावो मेथाइबो दंबावो आयु आदै बेफोरखौलाय मानोथो लाबोनांलायगौ जाखो दिनै आया नानि बेफोरबायदि समाव हा गोथाव जानानै लायाबा फैनो गोनां फिसौआ माबोरैथो मोजाङै फैनांगौ दिनै आदै एसेबां मानि अनोना आंखो हाबाब अनाबा माथो आथिं आखाइ सुइदो होमबा आदै दासो फैदो नोंबो मेंबाय खोमा जेबो नङा नोमादैयाबो फैखासिगोन बे अब्ला औ एसे थाबैनो फैनो होनदोंमोन मादैयाबो ओमफ्राय साहा बनायनानै लायनोसै आङो अब्ला लोंनोसै न' दे दा नोमादै फैबा लोंबाबो जागोन दे लोंद्रोबाबो जागोन हा माथो र' होमबालाय स्रायनो लायना फैनि आङो दे अब्लालाय